गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। सैथो बाथ्रा सावरायगोन, बारा बुंनो हानाय नङा, इसेल' बुंगोन आं, जोबोर गाज्रि मोनगोन मानसिफोरा। दा जोंनियाव बर' हारिनि गेजेराव गामि गामि मा बार बारदों? एसे दुंहाव, एसे आलादा रोखोमनि बार बारनो स्टार्ट जाबाय। मा बार? इलेक्सननि, फैनो गोनां इलेक्सननि बारा बारहांबाय। बेनिफ्राय बेखौ लानानै गामि एरियायाव, मानो होनोब्ला आं गामियाव थानाय मानसि, गामि एरियायाव थानाय उन्दै उन्दै 2 थाखो 3 थाखोनि गथ'फोराबो माबायदि बाथ्रा सावरायो। जोंनि उन्दै उन्दै गामि एरियानि गथ'फोरा मा सोलोंथाइ लानांगौमोन, जों मा सोलोंथाइ होनांगौमोन बिसोरनो, बेनि गेजेराव उन्दै उन्दै गथ'फोराबो माबायदि बाथ्रा सावरायो, बेनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन। बेनिफ्राय आं दा नोंसोरनो मोनसे बाथ्रा खोन्थानि। जोंनि BTC आवबो गोबां गिदिर गिदिर जब दङ, जब गैया नङा। नों मोजां फरायनो हायोब्ला, आरो गामि एरियानि बिमा बिफाफोराबो गावनि फिसाखौ गिदिर फरायहोनो हायोब्ला, दाखालिबावै आंनि खाथियाव मोनसे कलेज एसिस्टेन्ट प्रफेसर 4 ना 5 पस्टमोन। बेनिफ्राय 4खौनो हमबाय आं, 4आव सासे बर' एसिस्टेन्ट प्रफेसर मोननो हादों। बेनिफ्राय 3 गुबुन हारि गोजा। बे 3 बबेनि? बे 3 आपार आसामनि, जोंनि जायगानि नङा, बेसेबा गोजान गोजाननि बै 3। आं जायगानि मुंखौ लालायला। अब्ला नाय, 4आव 3 गुबुन हारि, बेनिफ्राय सासेल' बर' सेंग्राया बे एसिस्टेन्ट प्रफेसरखौ लानो हादों। बेनिखायनो आं बुङो, जोंनि उन्दै उन्दै फंबायमोना जायफोरा फरायगासिनो दङ, गोसो होनानै मोजां फरायथारनो हायोब्ला, नेट पास खालामनो हायोब्ला, MA कमप्लिट खालामनो हायोब्ला, PhD खालामनो हायोब्ला, दिनै इउनिभारसिटि जागोन। सोर जागोन बेवहाय? PhD नेट गोनां, बेफोरखौसो नांगौ। अब्ला जोंनि बर' गथ'फोराबो गैया नङा, दङ, नाथाय गासैबो डिपार्टमेन्टआव थायोब्लासो बेफोर जबखौ जोंनि बर' गथ'फोरा मोननो हागोन। नाथाय गासैबो डिपार्टमेन्टआव जोंनि बर' गथ'फोरा नेटबो पास खालामनाय गैयाब्ला, PhDबो खालामनाय गैयाब्ला इउनिभारसिटि जागोन, नाथाय गुबुना मा? गुबुन जायगानिफ्राय फैनानै बेफोर साख्रिखौ गुबुना मावजोबगोन। बेनिफ्राय दा मा बाथ्राया? गामि एरियायाव इलेक्सननि बार बारनो हमबाय। बेवहाय नोंसोरो मोनसे बाथ्राखौ मोजाङै गोसो होना नायोना, जों गामि एरियायाव थायो, बेनिफ्राय जोंनि बिमा बिफाया इलेक्सन केम्पिंआव थाङो, अफिसाव थाङो, UPPL बा UPPL, BPF बा BPF। बेनिफ्राय जों न' फैनानै बाथ्रा सावरायफैयो। बेनिफ्राय गासैबो गावबा गाव गथ' गथाय फिसा फिसौ दंजोबो, उन्दै उन्दै, सोरहाबा गिदिरबो। बिमा बिफाया न'आव जा रायलायो, गथ'फोरा फरायनाय बाजिनो बैफोरखौ खोमा सुबाय थायो। बै गथ'आ फरायनानै गोसोआव लानो गोनाङा मा जायो? बिमा बिफानि बाथ्राखौ खोनासङै सङै मा स्कुलफोराव गथ' गोरलैफोराबो नांलायहैबोयो, रायलायहैबोयो, नोंसा UPPLसो, नोंसा BPFसो। गामियावथ' बुंखायोआनो, नाथाय स्कुलफोरावबो गथ'फोरा नोंसा BPF, नोंसा UPPL होननानै जोंनि गथ'फोरा सावरायलायो। मानो होनोब्ला बिमा बिफानि बाथ्राखौ बिसोरो गासैबो खोनासंजोबनानै लायो फरायबाय थानाय समावबो। अब्ला जोङो गामि एरियानि गथ'फोरखौ माबायदि एसेबां गिदिर फरायहोनो हागोन? गामि मोनसेयाव खमसे खम जोङो बाराखौ हायाब्लाबो 4 7 हायोब्लाथ' जोबोर मोजां, गिदिर फरायहोनो हायोब्ला, नंगौना नङा? नाथाय जों गामि मोनसेयाव 4 7 हानायाबो सहस नङा। बेफोरबायदि जोंनि माने थासारिया बेफोरबायदिब्ला सानफ्रोमबो इलेक्सननि बाथ्राखौ न'आव रायलायगोन, गथ' गथायाबो गासैबो इलेक्सननि, नों UPPL, नों BPF होनना सिनायलायो, गथ' गोरलैयानो जोंनाव। आसरित मोनो आं। ओइ आंकोल, नोङो UPPL ना BPF होनना सोंबावलायो आंखौनो। बेफोरबायदिबो दङ जोंनि एरियायाव। बेनिफ्राय नोंसोरो नायोना, गिदिर गोलावफोरनि फिसाफोरा बबाव फरायदो, बबाव दङ, आरो गिदिर गोलावफोरा बबाव दङ? गामि सिङाव दङ, टाउनाव दङ, नोंसोर नायदो ना। बिसोरनि फिसाफोरनियाव बैसोरनि बिफाफोरा इलेक्सननि बागै रायज्लायनाय, बायदिसिना खामानि मावनाय, बैफोरनि फिसाफोरनियाव बिसोरनाव हाबानो खोमा, बिसोरनि खोमायाव, आरो बिसोरो गावसोरनि फिसाफोरनियाव खोमायाव सोआनो खोमा। नाथाय जोंनि गामि एरियायाव माबायदि जायो? माबायदि नांलाय खमलाय जायो? आरो दिनैनि दिनाव थासारिया बोरैबायदि जानो थांगासिनो दङ? आं जेबो बुंनो सानाखै, बुंबा जोबोर गाज्रि मोनगोन, लासै लासैनो बुंगोन आं रावखौबो थांखिनानै बुंनो सानाखै। मानो होनोब्ला जों गामि ओनसोलनि, गामि एरियानि गथ'फोरखौबो जोङो मोजां खालामनो हानांगोन, मोजां फरायहोनो हानांगोन, मोजां सोलोंथाइ होनो हानांगोन। नङाब्ला जोङो ओरैनो जाब जुब फरायबाय थागोन, जेबो बिजाबनि बागै जेबो गियानखौनो लानो हायाखै, बा बिजाबनि बागै जेबो गोसोआव लानो हायाखै, अब्ला जोङो माबायदि साख्रि मोनगोन? बेबो मोनसेनो।
साख्रिनि थाखायल' फराया मानसिया, नाथाय समजों लोगोसे साख्रिबो नागिरनो गोनां जायो मानसिया, नंगौना नङा? समजों लोगोसे साख्रिबो नागिरनो गोनां जायो। अब्लानिया साख्रि नागिरनो गोनांब्लाथ' जोंनि फरायनायफोरा गोसोआव थानांगोन, गोसोआव थायाब्लाथ' माबायदि जागोन? जों जेबो टेस्टआव जों पास खालामनो हानाय नङा, रिटेन टेस्टफोराव, नंगौना नङा? बेनिखायनो जोंनि गामि एरियानि मानसिफोराबो गिदिर गोलाव गावबा गाव बिमा बिफाफोराबो एसे सोलायनांसिगौ। मानो होनोब्ला जोंनि गेजेराव दिनै ओरैबायदि मुगैलायनाय, नांलाय खमलाय ओरैबायदि बारानि सायाव बारा जानो थांगासिनो दङ। मानो होनोब्ला आं सानो, नंगौना नङा बाथ्राया बेसे सैथो आंबो मिथिया, बिपिएफनिब्ला बिपिएफजों थाङोब्ला बिपिएफनियाल' मोनो खोमा, इउपिपिएलजों थाङोब्ला इउपिपिएलनियाल' मोनो खोमा, आं मिथिया बाथ्राखौ, आं बारा न'आव थानाय जाया नालाय। नाथाय आं सानो आरोना दिनैनि दिनाव बेफोरबायदिसो खोमा जोंनि बर' हारिनि गेजेराव। माने नों इउपिपिएलजों थाङोब्ला इउपिपिएलनिफ्राय मोनजागोन, बिपिएफजों थाङोब्ला बिपिएफनिफ्राय मोनजागोन, बे सिस्टेमसो खोमा। जों खौसे नङा नालाय गावबा गाव। बेनिखायनो जोंनि हारिनि गेजेराव ओरैबायदि गामि एरियायाव मुगैलायनाय, नासयलायनाय, सोंखारिलायनाय, बाथ्रा बुंनाय, बेफोरबायदिया बारानि सायाव बारा जानो थांगासिनो दङ। आरो फैनो गोनां समाव ओरैबायदि बारा जागोन बेफोरबायदिया। मानो होनोब्ला आंखाल जानो थांगासिनो दङ, गासैनोबो नांगौ। नंगौ, गासैबो मानसिफोरा बुजियो जों खौसे जानांगौ, जोङो गासैबो अनलायलायनांगौ, गासैबो मानसिया बुजियो। बुजिनायनि गेजेरजोंब्लाबो मा जागासिनो दङ? जोङो सोंखारिलायनाय, मुगैलायनाय, माने खौसेथिया गोबां खमनिफ्राय खम जानो थांगासिनो दङ। दाख्लै बावैनि जाथाय, डिम्बेश्वर मुसाहारि गावथारजानायनि जाथाय, बेयावनो नाय नोंसोरो, जोंनि बर' हारिनि गेजेराव गावबा गावसो, रावबो खौसे जानानै रावबो बाथ्रा बुंहैयाखै बेवहाय, गावबा गाव उमुक दला उमुक, उमुक दला उमुक, उमुक दला उमुक, उमुक दला उमुक, गासैबो गावबा गावसो। नाथाय थैनाया सासेयानो, नाथाय बुंनाया गावबा गावसो। गासैबो रावबो बे जायगायाव मोनसे समावनो रायलायनानै बे जायगायाव रावबो जमा मोनहैनो हायाखै, जमा रायलायनानै रावबो बाथ्रा बुंनो हायाखै, नाथाय गासैबो गावबा गावसो बुंदो। जों बैफोरबायदियावनो जों मोनथिनानै मोनो जोंनि बर' हारिनि गेजेराव गासैबो गोरों, रोंखा राखा, गासैबो, नंगौना नङा? थेवब्लाबो बुजिनायनि गेजेरजोंब्लाबो जों मा जानो थांगासिनो दङ? बांसिन नेवसिलायनाय, मुगैलायनाय, बेयो माने बारानि सायाव बारा जागोन फैनो गोनां समाव। मानो होनोब्ला जुगा मा? आंखाल जानो थांगासिनो दङ। फैनो गोनां समाव ओरैबायदि आंखाल जागोन, जों बुजिलायोब्लाबो, गासैबो गोरोंब्लाबो मा? बेफोरबायदि जाथाया बारानि सायाव बारा जागोन। बेनिखायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां गिदिर गिदिर फरायनाय, गोबां गिदिर गिदिर साख्रि मावनाय, बिन्दास गावबा गावनि गथ' गथायफोरखौ फरायहोदो, मोजां खालामदों, रावबो जेबो बाथ्रा बुङा। मानो बुंनो? माबा मोनसे बाथ्रा बुंगोन, नेहाथ मानसिजोंनो रायजागोन नोङो, जानला मोनला मानसिजोंनो नों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै रायजागोन। बेनिखायनो जोंनि बर' हारिनि गेजेरावबो गोबां गोरों गोरों मानसि दङ, नाथाय स' बाथ्रा बुङा। मानो बुंनो? बुंनानै मानो रायजानो? दरमा मोनो मासाव 1.5 लाख, नंगौ नामा? सासे 1.5 लाख गाहाम दरमा मोननाया जानला मोनला बाथ्रा बुंनानै सोरजों रायजानो? दरखार गैया। बेनिखायनो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोरों गोरा मानसि थाब्लाबो दिनैनि दिनाव रावबो बुंला, रावबो ओंखारला। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।